दोनखुमायोमोन मिथियाखैमोन आङो दायो दालि मोनब्ला आङो थास' बिबार आरो मैथाखौ संनो होनोसै आइनो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दायो आङो मैगंखौ आइनो संनो हैबाय ओमफ्राय मैगंखौ आङो संनो हायोमोन आरो ओमफ्राय थेवबाबो आइनो संनो होबाय नोंथांमोना आंनि संनायखौ नायनो लुबैदोंब्ला कमेन्ट बक्सआव खिन्थाहर नेक्स्ट भिडिअ'आव आं नोंथांमोननो संनानै भिडिअ'नि गेजेरजों शेयार खालामगोन ओमफ्राय मोनसे खोथा दे जोंहा न' सिङावनो मुला मैगं फोदों नोंथांमोना बे मुला मैगंखौ नायलांनो हागोन दिनै जों 4 days जाबाय दायो मुलाया रज'जोब्बाय न' सिङावनो नोंथांमोना आंनि मुला फोनायखौ नायलांदो आङो दा नोंथांमोननो आंनि मुला मैगं फोनायखौ नैबे जाहैबाय आंनिनो उन्दुग्रा न' बियो ओमफ्राय नै दायो मुलाया 4 days जाबाय माने सानब्रै जाबाय आरो सानब्रैजोंनो रज'जोब्बाय जोंहानि मुला मैगङा बे मुलाखौ आंनो फोदों दे आंनो जावलेदों हासार होदों ओमफ्राय नैबे फारसेथिं दुन्दियाबो फोदोंमोन आरो ओमफ्राय दुन्दियाया सानब्रै जाब्लाबो रज'वाखै दाबो नैबे लांदाङाव दुन्दिया फोदोंमोन दुन्दियाया रज'वाखै मुलाया नै रज'बाय नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ मुला मैगंखौ नै दायो नोंथांमोना जोंहानि न' सिङाव मुला मैगं फोनायखौ नुबाय जानो हागौ ओमफ्राय मुला मैगंखौ मोनजागोन ना मोनजाया आङो नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोननो शेयार खालामनो नाजागोन ओमफ्राय दुन्दियाखौबो रज'गोन ना रज'आ नेक्स्ट भिडिअ'आव आङो नोंथांमोननो शेयार खालामनोसै बिदिब्ला दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर बाय बाय